हाला नामा गाखोनो? हाला? हाला? दासो गाखोहांदों माथो इयावनो हाला। मेंलायबो गाखोनानै लोगोफोर। मेंबायना मेंबाय? साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। नै लोगोफोर जों दा फामनि नावआव गाखोदों। दंफां फांसेया बेखौ माथो बायनो नोङो इयाव हाग्रा बंग्रायाव थाबालाय मा मोनगोन नों? नोंहा हाग्रा बारियाव माबा फैयामोनथां खेथि आबाद बायदिसिना मावबाथाय नोंहा न'खरखौ सालायनो हागोन। नों हाग्रा बंग्रा था मा मा जाबाय हानो होननानै बे दंफां फांसेया माथो होबाय आरो। हेलौ लोगोफोर, welcome back to my channel. लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे इउटुब ब्लग चेनेलावहाय गोसो गोथारै बरायबाय आरोना। लोगोफोर, जों दा बगामाथियाव थांगासिनो दङ। लोगोफोर, नोंथांमोना जुदि नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आंनि ब्लग भिडिअखौ, माने नोंथांमोननो आं माने मोजां मोजां जायगा दिन्थिनो नाजागोन आरोना, बगामाथिनि जायगाफोरखौ आरोना, बोरै बोरै मानसिफ्रा माने पिकनिक जायो नालाय। माने जों दा थांगासिनो दङ, माने जोंना दा प्रजेक्ट दङ आरोना। माने जों दा प्रजेक्टखौ बगामाथियावनो लाबाय आरोना, माने बगामाथियावनो लादों जोंना प्रजेक्टखौ। दा जों थांगासिनो दं आरोना लोगोफोर। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। आं हानायमानिखौ नोंथांमोननो माने दिन्थिनो नाजासिनो आरोना। दे लोगोफोर, नायलांबाय था। एक्सुवेलि जों दा बगामाथि मोनफैबाय आरोना लोगोफोर। नै बगामाथि पिकनिक स्पट, नै नायना ला गेट आरोना बेयो। लोगोफोर, माने बगामाथि थाङोबाथाय नै गेट मोनखायो, बगामाथि पिकनिक स्पट होननाय गेट। बेयाव माने फैसा लायो आरोना लोगोफोर। नै दा जों मोनफैबाय बगामाथि, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। आदसा लोगोफोर, जों दा बगामाथि मोनफैमारबाय आरोना लोगोफोर। दा जों दसे उनावनो जों दा प्रजेक्टखौ लिरसिगोन आरोना बगामाथिनि बागै, माने माब्लानिफ्राय माबोरै माबोरै जानाय, माबोरैहाय बिदि बगामाथि मुं मोनखो, बिनि बागै माने जोंना प्रजेक्ट दङ लिरनांगौ। दा जों दा तामुलपुर डिग्रि कलेजनिफ्राय फैदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। नै दा मैगं हागासिनो दं सिख्लाफ्रा, मैगं सायगासिनो दङ लोगोफोर। नै जों दा जायै लोङैसो थांगोन आरोना न'आव लोगोफोर। प्रजेक्ट लिरखांनानै जायै लोङैसो थांगोन। नै मेदाममोन, नै सार दं, लोगोफोर दं। दा सारमोनाबो फैफादों आरोना लोगोफोर, माने मेदाममोनबो दंफैयो। बैग्रि जानानै गोखै गोखै खाय मोनलायथारबाय। बिराद गोथाव। मनि लाखिसै मर। बैग्रिया। बेराय बेराय दा मोनसे मन्दिर देखायबावगोन नोंसोरनो। मन्दिर, मन्दिर, बुद्ध मन्दिर नामा? मुर्ति। बुद्धदेबनि। आदसा लोगोफोर, जोंना दा प्रजेक्ट लिरनाया स्टार्ट जाबाय आरोना, माने जागायजेनबाय। माने जों दा दौरि ना दौदिनि बेनाव सोंसिगोन, सोंनानै माने लिरसिगोन आरोना माब्लानिफ्राय माने गायसननाय बे बाथौ मन्दिरखौ। नै जों दा बुद्ध मन्दिरखौ नायनो थांसिगोन आरोना, माने गाखोहांबाय, माने गाखोबायानो आरोना माखासेफ्रा। माने दा जों दा बुद्ध मन्दिरखौ नायनो थांसिगोन लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। हाखायोलै सिख्लाफ्रा गाखोनो हाखायो मालाय, बोरैसोलाय भिडिअ लादों। दे गाखोबै। हाला नामा गाखोनो? हाला? हाला? दासो गाखोहांदों माथो इयावनो हाला। मेंलायबो गाखोनानै लोगोफोर। खैथा सिरि जाखो बियो? मा मिथियालै। मोननो। बेसेबां सिरि जाखोथाय सानाखै, बेसेबां सिरि जाखोथाय। मालाय मेंबाय बिसोरो ब्लग। हाथारला नों हाथारना नोंबाय। ब्लग। जागोन दे, जागोन दे, जागोन। मेंबायना? मेंबाय? साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। औ जाना फै नों। नै दा गाखांनानै माने बुद्ध मन्दिरखौ मोनबाय आरोना मुथिखौ। नै लोगोफोर, नायना ला, मन्दिर आरोना, बुद्ध मन्दिर। माने जों दा गाखोबाय लोगोफोर, नै नायनानै ला। नै आं दा देखायगासिनो दं, नै नामखौ नायबानो जाबाय नोंथांमोना। नै लोगोफोर, बेनो आरोना। हानाय ला, उनाव फैनो मोननाय नंला। नै जों दा फामनि नाव गाखोदों आरोना लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जों दा फामनि नाव गाखोदों आरोना। आंथ' दा फार्स्ट टाइम गाखोदों आरोना बगामाथियाव फैनानै। लोगोफोर, नोंथांमोनाव जुदि गाखोनो लुबैयोबा फैबानो जाबाय आरोना, बेरायफैबानो जाबाय बे बगामाथियाव। लोगोफोर, आं खनथाम जाबाय आरोना। माबायदि मोनदों नों गाखोनानै? बगामाथियाव। मोजां नांदों गाखोनानै। मोजां नांदों ना? खनबेसे फैखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना, खोन्थाहरलायदो। माने जों दा बेयावनो प्रजेक्ट लानो फैदोंमोन आरोना, लाफैदोंमोन बेयावनो। लोगोफोर, नायनानै ला, सेंग्राफोर सिख्लाफोर गासिबो जमा जमा फैदों आरोना। गेट खाथिनियाले बे गामियानो र' गेटनि बेनो गामिया। मटर सारद' बुंजा बबेनि नोङो? बबेनि? गयबारि। गयबारिनि। लोगोफोर, आं दा भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै आरोना लोगोफोर। माने नोंथांमोना आंनि भिडिअखौ माने नायजोबनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना बिदिनो आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय, सापर्ट खालाम आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय, आरो कमेन्ट खालामहरनो दाबावदै लोगोफोर, कमेन्ट खालामहर। माने नोंथांमोना बिदि खालामहरबासो आं माने गोसो गुदुं जानानै भिडिअ खालामनो हगारनो गोसो जायो आरोना लोगोफोर। दे बिदिब्ला भिडिअखौ बेयाव खिनियावनो फोजोबनोसै आरोना लोगोफोर। बाय बाय। ओइ आं लकखौनो मारिफ्लांबायलै आंनि साननानै। र' लकखौबो आं माबा आये भगवान, लकआबो लक। सासेखौ र' मबाइलालाय बे गोदान बायनांगौ। नङा नङा नङा।